नायलाय फुङाव एखे सोना सोना रावबो गैया रावबो गैयानो मैथा गाहामसो सिखारो साफा सानै दं आरो न'नि न' खालामग्राफोर
जोंनि साब डिभिजन लामायाबो गोदो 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 बहा थांदों मैया फैनायाव फैदों आङो
सोर कमेन्ट हरदोंमोनथाय कमेन्ट रिप्लाय हरजायाखै रावनोबो गारि सालायनाय ना 6:20 सालायमोन हो 6:10 लाइक डान थेंक इउ सो माच बासुन सानराजाया जा मोजां ओंखारदों आयौ औ आंबो मा गाबदों नामा मर्निं वाक खालामदों मालाय माबाया बहा थांदों दायो मा दिनै स्कुटि एक्सारसाइज नामा हाय गुड मर्निं सोर सोर दंमोन आंनि लाइफआव दहायो बेट्रिबो जोबसै माथो 24%। दे बिदिब्ला थाथ'दो दे औ दे सम गैथ'ला दे आं मोनसे खोथा सोंनो दं र' मा खोथा मालाबा सोंगोन मा खोथा फंबाय दे सोंदो दानो दिनै सोंथ'लानो माने सोंदो दानो सोंखादो दहाय मा होनदोंमोन स्कुटि गाबनायखौ सोंदोंमोन ना नोङो स्कुटिया आंना माबा मा होनो सार्भिसिं खालामनांगौ बिराद गोबाव जाबाय एखेबारे ब्रेक सेक गासिबो रेस्ट बारा जानानै दंजोबो ब्रेकआनो हमबाबो थाया ओमफ्राय औ होनदोंना खालामना लादो सार्भिसिंखौ औ खालामनांगौ एखेबारे खारब्रेलाबायनोबो नागिरो ब्रेकआबो जानो नागिरला दिगदार जायोना बिदि टाउनफोराव दाथ' माबाखायसो मा होनो फुंखायसो बारा मानसि गैयाना दा एसे नै 7:00 8:00बाथाय बिराद मानसि जायो बिजनि टाउनाव अ जोबथ'बाय दे आं मोनसे जायगायाव फैदोंना खामानि दं